जांख्रा जाग्राफ्रा नै आमाइबो आदैबो बाब माखौबा दिनैसो हाब्रु नांथाराखै नै आलिखौनो खोबेरथारा नङाबा मावाबा गायखांजोब्बाय दायो नै सोरबा सोरबा राइस बियार लोंदों नै नायनो हागोन गामिनि राइस बियार आरोना बियो रोङोखा आब'आ मा खालामदोंलै होद हालौसेया हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो ओंखाम जाहैदो ओंखाम जाहैदो दब्लायनैल'सैसो नै हालेवखांजोब्बायानो आमाया ओमफ्राय र' खोथियाखौ राननानै हालेवग्रोनोसै नों ओंखामखौ जाहैग्रोदो जों खोथियाखौ राननानै दोनजोबनोसै अमा सेरबेसे जांख्राखा आमायमोना दिनै नै हा 15 केजि अमा ओमफ्राय हांसो दाउला खासि सिथां माथो ओमफ्राय ना दाउला खासि गैया ओइ दिनै लास्ट आरोना आमायमोना ओमफ्राय दा फैगोन माइ गायग्राफ्रा दा नायदो नोंथांमोना ओमफ्राय जोंहा गायखांबाय आरो होमबाबो दंबावो जोंनाबो हादानाव ओमफ्राय दिनै आमायमोनाव गायनोसै आरोना नो उनु केमेरामेना दिनै केमेरा हमसिगोन बियो आं खोथिया रोगानोसै दहायबो रोगाखांबायमोन एसे अ बेयाव गलांगोन दा Untuk kiu tu badang ni. Mentah selang ada. Bara kayak na. हालौगासिनो जोंना बिथाङा बेसेबा गोजानाव हनै जांख्रा जाग्राफ्रा नै आमाइबो आदैबो बाब माखौबा दिनैसो हाब्रु नांथाराखै नै आलिखौनो खोबेरथारा नङाबा मावाबा नै बिथियाय सिख्लाफ्रा गायनो फैबाय दासो एसे लेट फैबाय बिसोरो गासिबो सिख्लाफोर गोजा सिख्लाफ्रा नै माइ गायबाय आरोना जौगाफुरनिसो नै जौगाफुरनिसोनो नै
दे जल्दि गायद' बैथिंजाय नै माखासे सिख्ला गोरलै दं इथिंबो नै बिथिं गायगासिनो आरोना हाब्रु फुनलायनांगोन दै दायो हाब्रु औ आं हालेवखांजोब्बाय आरोना बैथिं दंबावो हालेवनांगौ खोथिया थिलि खाथियाव नै सिख्ला गोरलैथार लोगोफोर दासो 16 बोसोर जाहांदों बोरै मोनदों आबै माइ गायनानै मोजाङैनो मोनदों गरम मोनाखै ए गस्ला डाबल गानलायबावदों नै नै इथिंबो नै गायगासिनो सान्दुङा खिन्थु होबोबाय दिनै बाब बिराद गरम जागोन सान्दुङा दे गायदो दे गायगासिनो दं दा मा जोंनावबो गायफैनांगौ दे हादानाव हाब्रु फुनलायबानो जाबाय दा गायखांनानै गासिबो जायो दासो गायजेनहांदो आरोना जोबखागोन बिसिना दिनैनो माबा दिनैनो जांख्राखा हाया दाबसेल'खा नालाय बिस्रा जोंहानासो दाबनै बैहाय दाबसे गायखांबाय आरो हादानाव दंबावो मैया नोंथांमोननो खिथादोंमोन ना आङो गय एवहैनायाव गय बारियाव हाग्रा एवहैनायाव नै सिख्लाफोरा नैबेबो सिख्लासो नै गायगासिनो गायद' दे माइ गायनाय चेलेन्ज लोगोफोर नै सोर बांसिन गायनो हायो नायदो दा लास्टाव हाब्रु फुनलायनांगौ दै हाब्रु जायनो देरहाया माइ गायनायाव स्पिडसिन गायनायाव बेनो हाब्रुजों बांसिन फुनला जागोन हामफायाबो गायलायदोंलै माखौबा सान्दुं गोसायावनो दे गोसोथार थाब हाथारगोन गासिबो लोगोफोर माइ गायनायाव सार्टिफिकेट मोनखाजोबखानायसो सिख्लाफोरा सोरनोबा नांगौबा कमेन्ट खालामहरबानो जाबाय नै माइ गायगासिनो बिराद माइ गायनो रोङोखा आब' माखौ मिन्थिलै होद हालेवसै गायबाय थादो नोंस्रा हालेवबावनांगौ दं आंहा एकदम हाब्रुआव हालेवनाया मेगनाव हाबबाय थायो हाब्रुआ पावार टिलारनि थाथावनाया पावार टिलारजोंसो एवदों नै माबाया लाबोखाबाय फिदिंग्राया अबाव फिदिंग्राया बारा नांखालादां बै गायनायावल' नायै होनांगोन राननानै गायखांजोब्बाय दायो नै सोरबा राइस बियार लोंदों नै नायनो हागोन
गामिनि राइस बियार आरोना बियो ओमफ्राय दंबावो एसे गायबावनांगौ अदे बिराद बुरजा माबादों इयो गायदों बोरै मोनदों माइ गायनानै खिथाहरदोब्रा मिनिबाय जाबाय ओइ नै आरो एसे दंबावो गायबावनो हाब्रु फुनलायाखै माथो हाब्रु नायाखै माथो नोंहा हाब्रु फुनलायनांगौब्रा माइ गायनाया दाहाय फुनलायदै लास्टाव एसे रेबनांगोन ना बेयो हाया न'आवबो गायजानो नङा गायखांजोब्बाय दब्लायब्रै दब्लायबाल'सै एसेल'सै संख्रि लगायलायबावबाय नामा नोंलाय सालाफोरखौसो फोननांगौ जानो फुंगोन नों हागोन नङा साया बोरै जारो आं खारनो हायो नों ग्रें ग्रें गोलैबावगोनसो नोङो जाया आंखौ मालाय लिडारखौ होननांगौ जाबाय थाग्राखौसो बे जाबाय जानो नों ओंखाम जाया नामा सानफ्रामबो आं जायोबा